43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव राजेन बर'आ बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानो गोबां गोसो आरो राजेन बर'आ जे तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जागोन आरो बिजाथि गसंनो थाखाय साखाफारा होननानै जों मिथिनो मोनदों। नोंथांनिफ्राय जों बे समाव क्लियारिफिकेसनखौ लुबैदों। आच्छा खुलुमबाय निउस पर्टेल नायगिरि रायजो राजानिसिम नैबे समाव आं बेखौनो बुंगोन आङो इतिमध्ये आं आसाम पुलिसनिफ्राय भलन्टियार रिटायारमेन्ट लानानै आं फैबाय बे नङा जे आङो बबेबा हानजा बा बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट मोनथारनांगौ बे नङा नाथाय आंहा मोनसे आसा दङ तामुलपुर जितु जोंहा ब्लक बिपिएफ इतिमध्ये आं बेवहाय जइन जायाखैब्लाबो आवगायनिफ्रायनो मेम्बार हिसाबै आं दंमोन दा बे समाव आङो तामुलपुर 43 नं जि तामुलपुर बिधानसभा समस्ति बे समस्तिनि ओनसोलाव आङो पुलिस बिफान थानाय समाव आं गोबां खामानि मावबोदोंमोन रायजो राजाजों थाफानानै खामानि मावनो सुबिदा मोनदों बे हिसाबै आंहा बे ओनसोलाव बिभिन्न जाति आरो जनगोष्ठीनि गेजेराव आंहा सिनायथि दङ बे हिसाबै आं भाबिदों जे जिहेतु आं भिआरएस लानाय उनावहाय आं मा खामानि मावगोन जे आं भाबाय राजनिति हानजायाव थानानै हयथ' तामुलपुर बिधानसभा समस्तियाव आङो बिजाथि महरै आं गसंनो लुगैदोंमोन आरो बेखौ आङो इतिमध्ये आङो तामुलपुर ब्लक बिपिएफआव आङो लाइजामबो होबाय जे आंनो तामुलपुर बिधानसभा समस्ति बे बाराव आंनो टिकेट दाबिदार आंनो टिकेट होनांगौ होननानै आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोबोद मोजां मानसि बिथाङा जाबायदि खोथा होयो बेबायदिनो खामानिफोरखौ मावो आरो इतिमध्ये सारा बारा बाथ्रा बुङा एसे सुंद' बुङो नाथाय सारनि जिथु मावनाय सारनि जिथु साननाय बे जथेस्थ माने जोंनि थाखाय गोनां होनना सानो बेखायनो आङो सारनि जिथु चिफ सार हाग्रामा महिलारि सारनि जिथु साननाय बा बिथाङा जिथु मावनाय बेफोरखौ लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों निस्सयकै सारजों जुदि आं थाफानो हायोब्ला निस्सयकै जोङो बिटिसि ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनो हागोन दा बे लेखायै आङो तामुलपुर जे बिपिएफ हानजानि जानानै आङो तामुलपुर समस्तियाव आं नैबाराव आङो बिधानसभायाव गेलेनो थाखाय साखाफारा दाबिदार आरो बे समाव बे ओनसोलनि गासैबो इस्लाम मुस्लिम धर्मनि मानसियानो जाया मानो इस्लाम धर्मनि आदिबासियानो जाया सावथालिफोरानो जाया मानो बा बिभिन्न जाति आरो जनगोष्ठी बर'आनो जाया मानो थ' आंखौ बिथांमोना नागिरदों आंखौ लुगैदों गथिखे बे समाव रायजो राजानि लुगैनाय मथे आं आसलते बिजाथि महरै आं सिखारनो लुगैदों आरो जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय नोंथांखौ टिकेट होआब्ला नोंथाङा उदां बिजाथि गसंगोन नामा? आंनि बे समाव आङो बेफोरखौ सानथ'वाखै मानोब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङा निस्सयकै माबा मोनसे सानगोन मानो होनबा तामुलपुर समस्तिया जाबाय एसटि रिजार्भ आरो जिथु एसटि रिजार्भ जोङो बे तामुलपुर नङा जोङो बिटिसिआव मोनबा समस्तिया मा होनना बुङो बेखौ एसटि रिजार्भ हिसाबै दङ जिहेथु जोङो आन्दलन खालामदोंमोन बिभिन्न बै समाव जोंनि गेजेराव बिदा फंबाय बिभिन्न समस्या जादोंमोन गावथारलायदों बुथारलायदों देरथारलायदों बे समस्या जाहैबाय मा बिटिसि सोरजिनाय आरो बिटिसि सोरजिनायजों लोगोसे मा होनना बुङो जे जोङो मा मोननो हादों राजखान्थि हान्जा मोननो हादों बेनो जाहैबाय बिपिएफ दोलो हान्जा थ' बिथाङा जै समाव बधय 2005 सननिफ्राय जेब्ला बिपिएफ सरकारा फैदोंमोन बे समाव जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा चिफ जानायनि उननिफ्रायनो बे ओनसोलाव जौगाखांनाय जोबोद खामानि मावदों गोबां खामानि मावदों मानो होनब्ला जोंनि बे तामुलपुर नङा जोंनि बिटिएडि ओनसोलाव लामा दलं बिभिन्न समस्या दंमोन जोङो मालाबाबो नुफेराखैमोन जोंनि लामाया जे बेबायदि जागोन दालां जे मोननो हागोन जों मालाबा सानफेराखैमोन नाथाय जोङो हाग्रामा महिलारि सारनि सरकार दैदेननायाव चिफ जानायाव जोंहा जोबोद खुसि दङ आरो नैबारावबो बिथाङा पुनर फिन रायजो राजाफ्रा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोननानै माने बयबो भट होनानै देरहाहोनानै बिथांखौ चिफ लाफिननायाव आंहा गोजोननाय दङ बेनिखायनो आंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि सारा तामुलपुर समस्तियाव गुबुन नङा जे बिपिएफ दोलोनिफ्रायनो आंखौ नङाब्लाबो सोरखौबाब्लाबो सासे मोजां सासे बिजाथि होगोन आंहा फोथायनाय दं। जों मिथिनो मोनदों बे तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिजेपि दोलासो गेलेगोन बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव एलायन्स जादों आरो तामुलपुरखौ बिपिएफआ हगारनो गोनां बाध्य जागोन बिजेपिनो अब्ला नोंथाङा मा खालामो? बे रोखा जे एनडि एलायन्स हिसाबै मानो होनब्ला इतिमध्ये सरसा जाबाय थादों बा एनडि एलायन्स हिसाबै दङ जोंहा बे सा लेभेलनि बिथांमोननि बाथ्रा नैबे समाव आं बेखौ बुङा खिन्थु जुदि एनडि एलायन्स हिसाबै जुदि माबाफोर कारन बखतः जुदि तामुलपुर समस्तिखौ बिजेपिनो हगारनो गोनां जायोब्लाबो बेखौ आंहा बुंनो लागा जेबो गैया मानो होनब्ला बे जाबाय जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि आरो बिथां आफादगिरि
आरो जोंनि सिनियर लिडारफोरनि बे सावरायनायनि गेजेरजों जागोन खिन्थु आं सानो हाग्रामा महिलारि सार बिथाङा तामुलपुर समस्तिखौ जिहेतु एसटि रिजार्भ बिखौ जे हगारा बे खातां बा रोखा होननानै आं मोनसे फोथायनाय दोङो मानो होनोब्ला बिनि थाखायनो जोङो गोबां समाव जोङो आन्दलन खालामदोंमोन गोबां समाव जोङो नारा नाजादोंमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारा तामुलपुर बिधान सभा समस्तिखौ जोंनि BPF दोल हानजायानो बा तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिधान सभा बिसायख'थियाव नांगोलनि सावगारियावनो माने भटखौ होनो हानाय सुबिदाखौ होगोन बे आं रोखा फोथायनाय दङ। पुलिस बिबानखौ नागारनानै राजनितियाव नोंथाङा मानि थाखाय फैनो गोनां जाखो? बे नङा जे आङो आसलते मावबाय गोबां सम पुलिसाव मावबाय पुलिसाव मावाखै होनना बुङाबा 32 बोसोर मावनाया आं बे नङा जे पुलिस बिबान गारना फैनानै जे आङो माने BPF बा गुबुन राजनिति हान्जायाव हाबनां बे नङा नाथाय आं सानबाय जिहेतु आङो भलेन्टियार रिटायारमेन्ट लाबाय बिनि उनाव मा मावगोन बेनिखायनो बिनि थाखायनो आं फैबाय जे राजनिति हान्जायाव माने बा हाग्रामा महिलानि जिथु माने साननाय बिथां मावनाय बेजों आंहा जथेस्थ' माने आं आनन्द दङ गोसोआव गोजोननाय दङ बेनि थाखाय आङो BPF दोलोआव थानानै मावनो लुगैयो। पुलिस बिफानाव साख्रि मावनायनि समावबो BPF दोलोआव जयेन जाखादोंमोन नामा? नोंथांजों पस्टाराव नुनो मोनदों तामुलपुर गयबारि ब्लक BPFनि बोसोनगिरि महरै थारैनो नोंथाङा BPF दोलोआव जयेन जाखादोंमोन नामा आगोलफोर? बिथांमोना आंखौ जेब्ला बे आङो मा होनना बुङो 2000 मा होनना बुङो फेब्रुवारिनि 12 तारिखआव अलरेडि VRS मोनबाय बिनि उनाव बिथांमोना आंखौ बबेयाव दोनगोन बिनि उनाव जिहेतु आङो मेम्बारशिप लाबाय बिथांमोननि जिथु रुल एन्ड रेगुलेसन बा सिस्टेम बायदि थांबाय बिनि उनाव बिथांमोना आंखौ तामुलपुराव माने ब्लक BPFनि गयबारि ब्लक BPFनि आंखौ एडभाइजार महरै बिथांमोना आंखौ थिसननानै दोनदों आरो बिनि थाखाय आं दिनै आं जिथु पस्टाराव लिरदों तामुलपुर गयबारि माने ब्लक BPFनि आं एडभाइजार होना प्रसार खालामदों। जुदि बे समावथ' NDA एलायन्स BPF आरो BJPनि गेजेराव जुदि तामुलपुर बिधान सभा बियाबा BJPनि आखायावनो थांमारोब्ला नोंथाङा उदां बिजाथि गसंनायनि माबा मोनसे थांखि लागोन नामा? बेफोरखौ आं सानथ'वाखै मानो होनना बुङोब्ला जोङो BPF दोलोनि जिथु सिनियरफोरनि आदर्शफोरखौ जों मानिनांगोन बेनो जाबाय जोंनि गुन बेनो जाबाय लक्ष्य आरो उद्देश्य बेनिखायनो आं बेफोरखौ सानाखै जे उदां बिजाथि महरै गसंनानै माबा मोनसे जागोन बेखौ आं सानाखै मानो होनब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जाबायदि निर्देश होगोन बेखौनो मावनो थाखाय आं थियारि दं। मा मिनि खुसियै दिनै नोंथाङा न'आव भलन्टियार रिटायार लानायनि गेजेरजों नोंथाङा दिनै रायजो राजाखौ बयखौबो दिनै बोथिसेबाबो नोंथाङा ओंखाम जाहोदों बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? खुलुमबाय निउस पर्टेल नायगिरि गासैबो रायजो राजासिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आङो जासिहरग्रोबाय नैबे समाव आङो दिनै 494 आङो आसाम पुलिसाव आङो जयेन जादोंमोन नलबारि डिस्ट्रिक्टआव आङो दिनै आंनि साख्रिया 32 बोसोर जाबाय आरो बे 32 बोसोर जानाय उनावहाय आङो थांनाय फेब्रुवारि दानाव आङो VRS लेटार भलेन्टियार रिटायारमेन्टनि कारणे आङो एप्लिकेसन साबमिट खालामदोंमोन आरो थांनाय जिथु फेब्रुवारिनि 12 अर्थात 12 तारिखआव आंनि भलेन्टारिया रिपर्ट माबाया एक्सेप्ट जादोंमोन भलेन्टारि जिथु साबमिसन खालामनाया आङो 12 तारिखनिफ्राय आसलते दिनैसिमावलागै आङो रिटायार जानानै दङ बै समाव आङो दिनै 32 बोसोर साख्रि मावबाय बिभिन्न जायगायाव बिखेखय आङो तामुलपुर ओनसोलाव आं साख्रि मावदों जेरै बागानपारा जेरै आङो दरंगा मेला आउटपस्ट जेरै कुमारिकाटा आरो तामुलपुर आरो गान्धीबारि बिनि आवगायावबो आं गुवाहाटियाव मावदों जालुकबारियाव IC ट्राफिक खानापारायाव IC दिसपुरावबो खाथिदों बेबायदि खाथिनानै गोबां जायगायाव खाथिना फैबाय दिनै फैयै आङो सुस्थ' देहा होनना बुंनांगोन इसोरनि अननायाव अबंगसानि अननायाव आरो बे सुस्थ' देहाखौ लानानै आं दिनै न'सिम सफैबाय आरो बे सानखौ लानानै आङो बे ओनसोलनि आंनि सिबिजाथाव मानगोनां बिथांमोनखौ आलासि बिथांमोनखौ लेंहरनानै दिनैनि दिनाव आङो भलेन्टियार रिटायारमेन्ट एटा सेलेब्रेसन आं फाथिदोंमोन बेवहाय हांख्रायनाय लेखायै जोंहा आलासि बिथांमोना सफैनो हादों 200 बा 300नि गेजेराव सफैनो हादों बेनि थाखाय गामिनि रायजोआ थादों जोबोद खुसि दङ आनन्द दिनैनि दिनाव। नोंथाङा जे आंनि साख्रिया ओरैनो आं 8 बोसोर दंबावोमोन आङो 8 बोसोर साख्रि दंबावोमोन नाथाय आङो बिनि आवगायावनो VRS लाना फैदों गोबां सम पुलिसाव खामानि मावबाय रायजो राजानि जिखिनि आङो
पुलिस हिसाबै आंनि दायित्व आरो कर्तब्य आंनि सिनियर अफिसारफ्रा होदोंमोन बेखौ मावबाय आरो नैबे समाव आङो जिहेतु भलन्टियार रिटायारमेन्ट लाबाय निस्सयकै आङो बबेबा न' बबेयाव माबा मोनसे बिबान लानानै मोजां खामानि मावनो थाखाय आङो नाजागोन न'खरखौनो जा समाजनि खामानि बेफोरबायदि हाबाफारियाव आङो माबा मोनसे बिबान लाना मावगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ आंनि गोसोआव नोंथाङा जे 32 बोसोर बा 32 बोसोर पुलिस साख्रि मावबाय बे समाव नोंथाङा माबायदि जेंना जेंसिजों मोगा मोगि जाबोदोंमोन फोरमायनो हागोन नामा? बेथ' बयबो मिथिगौ बे समाव जों जेब्ला हाबदोंमोन जोंनि जा बिटिसि ओनसोलावबो जथेस्थ' समस्या दंमोन पुलिस बिफान हिसाबै आङो मावनाय समाव जथेस्थ' जेंना जेंसि मोनदोंमोन पुलिस हिसाबैथ' थाखायो गोबां दायित्व थायो आरो आयेनगत भाबै जों खामानि मावनो गोनां जायो बेबायदिनो हयथ' बेफोर खामानिखौ मावनानै आङो दिनै मोनफैबाय बिसिम बिभिन्न समस्या मोनो पुलिस थायोब्ला पुलिस बिफानाव बेफोर समस्याखौ सानै जोंनि सिनियर अफिसारफोरनि निर्देश मथे खामानि मावनो गोनां जायो आरो मावो बेखौ मावोब्लानो जोङो आयेन मथे खामानि मावनाय जायो आरो नोंथाङा गिबियाव बबे आउटपस्टआव जइन जाजेनदोंमोन आरो मा महरै जइन जादोंमोन आङो आइसि महरै ना 94आव 4494 बे समाव आङो तामुल नलबारि डिस्ट्रिक्टमोन बे समाव आङो एज ए कनस्टेबल इउबि कनस्टेबल हिसाबै आं जइन जादोंमोन बबे आउटपस्टआव फार्स्ट माने नलबारि डिस्ट्रिक्टआव जइन जादोंमोन बेनि उनाव ट्रेनिं पास खालामखांनायनि उनावहाय दरंगा मेला आउटपस्टआवहाय आङो कनस्टेबल हिसाबै आङो पस्टिं जादोंमोन बेनि उनाव आं 2000 बिभिन्न जायगायाव खाथिदों 2014 सनाव आङो ASI एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर महरै आं प्रमसन मोननो हायो आरो बिनि उनावहाय आङो 2021 सनाव साब इन्सपेक्टर महरै आङो मोननो हायो हयथ' आं दिनै 8 बोसोर साख्रि मावबायबा इन्सपेक्टर महरै आं हयथ' मोननानै हयथ' आं रिटायारमेन्ट जानो हागौमोन नाथाय आङो बिनि आवगायावनो आं सानबाय जे गोबां खामानि दङ समाजनिबो खामानि दङ न'खरनिबो खामानि मावनो लागा दङ बे हिसाबै आङो थांनाय 12 फेब्रुवारिनि 12 थारिखआव आङो भलेन्टियार रिटायारमेन्ट लानानै आङो मोजाङै मोजां सफैनो हाबाय आं बे ओनसोलाव गामियाव नोंथांनि न'खराव सोर सोर दं दा आं न'खर हिसाबै आंहा बिसि दङ आरो सासे गथ' दङ आरो इतिमध्य फिसाला आरो इतिमध्य बिहामजो सासे मोनबाय आरो फंबाय सानै दङ बिथांमोनाबो इतिमध्य तामुलपुर सिभिल डिसि अफिसाव हेड एसिस्टेन्ट हिसाबै दङ आरो फंबाय सासे दङ बेबो आसाम पुलिसाव खामानि मावो बिथांमोनाबो नलबारियाव थायो बे हिसाबै न'खराव रावबो गैयामोन दिनै आं हयथ' सफैनो हाबाय हयथ' न'खरनि खामानि मावनो लागा गोबां दं नोंथांनि फिसालाया मा मावो आंनि फिसालायाबो एसे फिसा साख्रि मावो तिनसुकिया माने काखौ बोथारनाय गंसे एम इ स्कुलाव खामानि मावगासिनो दङ फोरोंगिरि नङा हयथ' फर ग्रेड हिसाबै खामानि मावना दं फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानो आं बे समाव आङो लाइमोनफोरखौ बिदिनो गुरै खावलायगोन गोग्गो सोलोंथाइनि गेजेरजों सोलोंथाइ लानानै गावबा गावनि जिउ दानायजों लोगोसे न'खरखौ फोसाबनायजों सुबुं समाजनि मोजां खामानि मावगोन आं बेखौ गुरै खावलायगोन नोंथांखौ सासे आसाम दैदेनगिरि महराव मोननाय समाव गोबां रायजो राजाफ्रा हारिमुवारि बिथिङाव नोंथांखौ मोननो हायोमोन दा नोंथांखौ जुदि हांख्रायोबा नोंथाङा बाहागो लागोन नालाय बे नंगौ हारिमुजों आंहा सोमोन्दो दोङो आं जेब्ला साख्रि गैयामोन तामुलपुराव बुरखां थियाटाराव आङो पुलिसनिनो माने फाव खालामदोंमोन आङो एक्टिं खालामदोंमोन आरो गदा पानि जानोबो आङो मोसादोंमोन बे समाव हयथ' हारिमु बिथिङाव आं जोबोद इन्टारेस्ट गोसो दङ हयथ' रायजो राजाफ्रा खावलायलायनाङा जुदि खबर मोनोब्ला सम मोनोब्ला आं निस्सयकै बेफोर हाबाफारियाव नुजानो थाखाय आं थियारि दं दाबो सोरबा लिंहरोबा थाङो निस्सयकै आं थांनो कारणे दासिमबो थियारि दं